Tripura ini circular banyak. Anani main dangka जों थांनाय 14 मार्च 2020 NCT जों बाय INPT मिलुवै INPT यूनाइटेड होनो जों कायसा मिलुवैने कायसा बदलखा आउनफोरा जों दिनै IOFT INPT नि youth wing NCT नि जे youth दंनाय बर' बाहाय हायथिनि IOFT मिलुवै जों एग्लगे बडि खालामदों जों साइमनो बसकांगो एडिसि इलेक्शननि बागै ताबुक जे रुलिं सरकार IPFT এবং BJP बाहारो कोरोना भाइरासनि जे लकडाउननि अ जे सार्कुलार सरकारेर सार्कुलार बरंनो रुल ब्रेक खालामनाय प्रतिदिन मिছিল मिटिं खालामदों हेबा जों सरकारनि सार्कुलार मानिनाय खालामदोंमोन बंनि एक्टिभिटिस नुनाय बंनि कर्मसूचि नुनाय बंनि कार्यकलाप नुनाय जों दिनै नंखनान बाद दंखा जों खा खालायो फायनाय एडिसि इलेक्शनाव जों गाहाम रिजाल्ट खालामनो होनाय जों सिवो फायनाय एडिसि इलेक्शनाव तांनि बागै जों साधारण भोट होनाय माने ओइ एडिसि इलेक्शन ओइ एडिसि सानैति फायनाय ओ INPT नि आदंरंनो फायनाय सामसरन त्रिपुरा थांनाय नगेन्द्र जमति संनि बिजरां खल संनि बंनि आन्दोलननि बरंनि जिरखंमनि फलनो दिनै जों बसकांगो नुकजागो एडिसि त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ओ इलेक्शनाव हानि बागैनो आं कन्याय लुकुरंनो कब कन्याय ओ एडिसि सानैति फायनाय जे पार्टी जे मथा ओ मथानो नरक फायनाय चंमारिओ भोट दिनाय कपलाय खालायदि होनाय आं नंनो दिनै अरनजिमि कयहरो दै जों खनान जिमिनो सबाव नखनाय जों IPFT BJP CPM कांग्रेस केबो जुटिंया जों बरकनो राजनीतिक भावे जों मुकाबिला खालायनो जों फायनाय इलेक्शनाव बसकांनि इलेक्शनाव जों फाइट खालायनाय दै जत केन्द्रनो कैंडिडेट दिनै जों कपलाय नायनि खा खालायो दिनै